खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल तो गाइस नोंथांमोन तो इलेक्शन बोथोर इलेक्शननि भिडिअखौ बेखायनो लाबोबाय थादों माने ट्रेन्डआव दङ बिटिसिनि जितु इलेक्शन नङा होमबा बेखायनो आंबो सानबाय जे इलेक्शननि भिडिअखौनो एसे बानायनो सानबाय तो बानायबायबो थादों आङो तो नोंथांमोना मिथिगौ जे फार्स्ट फेजनि जितु केन्डिडेट नङा होमबा टिकेटनि लिस्ट बेखौ हयथ' BPF निफ्रायबो फोसावबाय आरो UPPL निफ्रायनो फोसावबाय किन्तु बाकी जि माने गोदोर नेशनेल पार्टी बाकीखौ बुंला आङो मेजरखौ बुंसै जोंनि UPPL BPF आरो BJP बे मोनथाम दोलोखौ बुंगोन बाकीनि इमान माने माबा गैया गोहोम गैया जोंनि बिटिसिआव तो थेवबो दा बाथ्राया जाहैबाय सेकेन्ड फेजनि जि माने टिकेटनि लिस्ट बा केन्डिडेटफोरनि लिस्ट बेयो माने दासिमबो गैया बेनि उनाव BJP-नाथ' गैखायानो दाबो होआखै माने BJP-ना माला होगोन हयथ' BJP-खौसो नेलायबाय जालायबाय थादोंमोन नामा मोननै दोलोआबो बेखौथ' बुंनो हाला किन्तु दायो UPPL-आबो खोनानो मोननायाव बा ससियेल मिडियाफोराव जों नुनो मोनो माने नेहै मैयाबो नेदोंनो बहुद नेदोंनो नेहै उन्दुलांगासिनो माने बेनि उनाव दाख्लैबो नेगासिनो फैगोन होननानै नेबाय थादोंमोन किन्तु होआसै बे साननैयाव होआसै माने तो दा माला होमारगोन UPPL-आ आरो BPF-आबो माला होमारगोन BPF-निफ्रायथ' फार्स्ट फेजनिया माने ओंखारबायनो मा सिगाङावनो ओंखारदों बेनि उनाव साननैसो दाख्लै बावैसो नङा होमबा दाख्लै बावैसो UPPL दोलोनिया ओंखारदों दा UPPL दोलोनि जितु सेकेन्ड फेजनि केन्डिडेट लिस्ट बियो माला ओंखारमारगोन तो बेखौनो माने नेगासिनो मानसिफोरा तो किसुमान मा बुंगोन माने केन्डिडेटनि मोखांखौ नेगासिनो माने जइन जायाखै निउट्रेल अबस्थायाव दं थारमाने बिथांमोना तो बेखायनो UPPL-नि केन्डिडेटफोरा सेकेन्ड फेजआव सोर फैमारो सोर फैया तो बेखौनो लानानै सानैसो सुबुंफोरा नेगासिनो दङ तो BJP-निफ्रायबो किसुमाना हयथ' नेगासिनो दङ BJP-निया समस्ति लाना समस्तिसो बुंनो दै दा समस्ति लाना समस्ति किसुमानखौ मोखांखौ नेबाय थादों थारमाने सोर फैमारो तो फैनाय लोगो जरदार खामानिखौ मावगोन थारमाने थिग UPPL-नाबो बेबायदिनो समस्ति लाना समस्ति सोर फैमारगोन नङा होमबा सोर फैमारगोन मोजां सुबुं फैयोबा हयथ' थार माने खामानि मावगोन गिदिंगोन मागोन खामानि मावगोन बेबायदि जाना दं अबस्था तो नेलाय जालायबाय थादों थारमाने तो माला होमारगोन दा बेखौथ' बुंनो हाला दा बियो पार्टिनि मोनसे इन्टारनेल माने डिसिजन जागोन दा नोंथांमोनाथ' मिथिगौ UPPL-ना 11टा 11:30 बेबायदि हराव होनायखौ नुनो मोनो जोङो दाख्लैनि जि फार्स्ट फेज माने टिकेट डिक्लेयार नङा होमबा बियो हरनि 11:30 ना 12टा बेबायदि जादों तो दा माला होमारगोन नङा होमबा बे टिकेटनि लिस्टखौ माला होमारगोन सेकेन्ड फेजनिखौ दा रावबो मिथिया रावनिबो आखायाव जेनेबा क्लु गैया BJP-निखौबो खोनायो 28 तारिखआव होगोन नङा होमबा बेबायदि होनाय खोनायो दा माला होमारगोन दा बुंनोनो हाया UPPL-निखौथ' मैया साननैखौ माने खोनादोंमोन आं मैया दाख्लैसो खोनादोंमोन हराव फैनो हागौ होननानै किन्तु होआसै दा वर्कार्सफोरा किसुमाना माने नेगासिनो दङ माने माला होमारगोन उन्दुलायाखै माने 1टा 2टासिम नेगासिनो माने ओरैबायदि जाना कन्डिसन जाना दङ अबस्था थ' माला होमारगोन दा रावबो मिथिया थ' मिथिबाबो खोन्थाया नङा होमबा एसे हाल्ला दावराव जायो नालाय माने जुदि नागिरनाय बायदि केन्डिडेटआ फैयाबा एसे दावरावा जाखायो थ' बेखायनो रावबो माने हयथ' थार बाथ्राखौ मिथिया माला होमारगोन एक्जेक्ट माला होमारगोन थारमाने बेखौ मिथिया हयथ' दिनैफोर फैनो हागौ बा गाबोनफोर फैनो हागौ बे साननैनि गेजेरावनो फैगोन आरो BJP-नाबो फैगोन बाखि जिमान जि माने दोलोफोरा जोंनि BTC बिसायख'थियाव माने गेलेनो माने थागथियारि बिथांमोना हयथ' साननै सानथामनि गेजेरावनो टिकेटनि लिस्टखौ फोसावनो हागौ मानो होनबा समबोथ' गैखाया 2 तारिख लास्ट डेट नमिनेसन गथायनाय थ' बेखायनो बिथांमोना गावबा गावनि जि टिकेट डिक्लेयार बियो माने फोसावनाय नङा होमबा लिस्ट सेकेन्ड फेजनि बा फार्स्ट फेजनि बा खेबसेयावनो माने जायफोरा माने फोसावखायाखै थ' खेबसेयैनो फोसावगोन गावबा गावनि दोलोआ थ' नेनानै दङ मानसिफोरा बयबो उन्दुनो हायाखैनो गावबा गावनि पार्टिनि वर्कार्सफोरा आरो UPPL जा BPF जा BJP जा माने उन्दुनो हालायाखै आरो टिकेट दाबिदारफोराथ' धुप जागासिनो बिखाफोरा आंनिया फैमारगोन ना फैया आंनिया फैमारगोन फैमारा बेबायदि जागासिनो अबस्था थ' मा बुंगोन आरो दा नेगासिनो दङ बयबो थ' थाबनो होना होदो सार बिथांमोनसो खावलायनाय जाहाथे गोसो गुदुं जायो केन्डिडेटफोरखौ मोनोब्ला मानसिफोरा खामानि मावनो थाखाय नागिरनाय बिजाथिफोरखौनो जाहाथे होयो बेखौ जाहाथे पार्टिनि चिफ बिथांमोना हयथ' सानगासिनो दङ थ' बेनि थाखायनो एसे सोरखो होगोन सोरखो मागोन बेबायदि जागासिनो बेखायनो हयथ' इमान हठात माने डिक्लेयार होआखै सेकेन्ड फेजनिखौ बा फोसावनाय जायाखै थ' बेखिनियानोसै गाइसमोन।